सांग्राङै था। दैबानानि उनाव आसामाव जापानिज एनकेफालाइटिसआ साग्लोबनायनि महर लादों। आसामाव बावैसो सानफोर सिगां गिलु बालु महरनि दैबानानि थासारिया जोबलांनायनि उनाव बे समाव रायजोआव फिन गिख्रंथाव जापानिज एनकेफालाइटिस थाम्फैनि सन्देरनाया गिथावना महर लानो हमदों। रायजो देहा बिफाननि रिपर्टनि बायदिब्ला सोलिफु बोसोरनि गेजेराव दासिम गासै 150 जापानिज एनकेफालाइटिस सन्देरनायनि रिपर्टखौ मोननो हाबाय आरो जुलाइ दानआ जापानिज एनकेफालाइटिस सन्देरनाय आरो गोसारनायनि मोनसे थि सम। बेनिखायनो रायजो राजाफोरा बे बेरामनि सायाव सांग्रांथि जानांगौनि गोनांथि दङ। देहा बिफाननि फारिलाइ बायदिब्ला सोलिफु बोसोराव जापानिज एनकेफालाइटिसजों दासिम सा 16 सुबुंफोरनि जिउ खहा जानायनि रिपर्टखौबो मोननो हादों। दासान्दि आसामनि गुबुन गुबुन जायगाफोर जर'खायै लखिमपुर, मरिगाव, नलबारि, बरपेटा, धेमाजि, कामरुप, शिबसागर, गलाघाट, जरहाट, नगाव आरो सान्तिपुर जिल्लाफोराव बांसिनै जापानिज एनकेफालाइटिस गोसारनाय आरो सन्देरगासिनो थानायखौ नुनो मोन्दों। मानोना जुलाइ दानआ जापानिज एनकेफालाइटिस गोसारनायनि मोनसे थि आरो रोखा सम। बे बेरामनिफ्राय रैखा मोननो थाखाय नोंथाङा गोबाव सम दै जमा जानाय जायगाफोराव थानांनायनिफ्राय जानगाराव था। बांद्राय थाम्फै गोनां जायगाफोराव थानांनायनिफ्राय जानगाराव था। जेब्लायबो गोजों मैला गैयै गोलाव जि गान। उन्दुनाय समाव जेब्लायबो मुसारि खों। थाम्फै होखारनो थाखाय कइल एबा एम्फौ बुथारग्रा मुवा बाहाय। न'नि सोरगिदिं ड्रेनफोरखौ साखोन सिखोन लाखि आरो न'नि साखाथि लांदां जायगाफोराव दै जमा थाहोनो नाङा। अमा फिग्रा जायगाया सुबुं थाग्रा जायगानिफ्राय 10 मिटार गोजानाव थानांगौ। अमा दोनग्रा फार्मनि थाखाय अमा मुसारि एबा थाम्फै मुसारि बाहायनांगौ। बेफोरनो जापानिज एनकेफालाइटिस बेरामनिफ्राय रैखाथि होनायनि गुबै राहाफोर। गोसोआव लाखिनाया मोजां दि बे बेरामा सोमजियोब्ला फाहामफिननो आरो मोजाङाव फैफिननो गोब्राब। मानोना दासिमबो बे बेरामनि थाखाय रोखा फाहामथाय होनो हायाखै। बेखौबो मिन्थिनाया मोजां दि जापानिज एनकेफालाइटिस सन्देरनायनि लैखोनफोरा जादों गोब्राब लोमजानाय, आन्दायग्रा जानाय, खर' सानाय, खर' गिलिर मोननाय आरो गोबानाय। जुदि बेफोर लैखोनफोरा नोंथांनि देहायाव नुजादोंब्ला थाबैनो साखाथिनि देहा फाहामसालियाव देहा आनजाद खालामहैजा।